CCTV-आव रेकर्ड जानाय मोनसे सोमोनांथाव भिडिअ'खौ मोजाङै नायदोंब्ला नोंथाङा भिडिअ'आव सासे सुबुंखौ नुनो मोनदों। सिपिआव आखाइ सोनाय बे सुबुङा मा थांखि लाना उसुखुथु जादों आरो लासै लासै बे सुबुङा मोनसे थांखि लानानै आगानसे आवगायबोदों। एरैबा एरै बे सुबुङा मानोबा नायथिंदों आरो बेनि उनाव आखाइजों गोजौआव माबा हानहरो। मोजाङै जुदि नायोब्ला बेयाव नुनो मोनदों मोनसे LED बाल्ब। नोंथाङा सानदों जानांगौ LED बाल्बखौ बे सुबुङा मानो दांदों? बे सुबुङा LED बाल्बखौ खेवनानै लादों आरो लासैनो बाल्बखौ सियाव सोनानै लायो। माखासे खेब ओरैबा ओरै नायखांनानै रावबो नुवाखै साननानै लासै लासै बाल्बखौ सियाव सोनानै खावना लाङो। नोंथाङा सानदों जानांगौ जे बाल्ब खावनायखौ जोंनि खौराङाव मानो फोसावखो? मानोना खावग्रायानो जाबाय सासे पुलिस सुबुं। बे सोमोनांथाव जाथायानो जादों उत्तर प्रदेशआव। पुलिस सुबुंनि बेबायदि हाबा मावनाय नुथाया लाजिनांथाव खालामदों उत्तर प्रदेशनि पुलिसखौ। जाथाया भाइरेल जाखांनायनि उनावनो उत्तर प्रदेश पुलिसआ बेनि सायाव गोख्रों राहा लानानै नायबिजिरो। बेबायदिनो बावैसो सिगां उत्तर प्रदेशआव मोनसे सोमोनांथाव जाथाय जाबावदोंमोन, जायनाखि पुलिसआनो मबाइल खावदों। आरो दिनैनि समावबो फिन बेबायदिनो जाथाय। उत्तर प्रदेश पुलिसनि बेबायदि हाबा मावनाय भिडिअ'आ भाइरेल जानायाव थारैनो उत्तर प्रदेश पुलिस बिफाना खोब लाजिनांदों। रायजो राजाफोरनाव सोंथि सिखांदों जे पुलिस बिफाननि मावथिफोरानो मानो बेबायदि लाजिनांथाव हाबा मावबाय थादों। CCTV-आव रेकर्ड जानाय मोनसे सोमोनांथाव भिडिअ'खौ मोजाङै नायदोंब्ला नोंथाङा भिडिअ'आव सासे सुबुंखौ नुनो मोनदों। सिपिआव आखाइ सोनाय बे सुबुङा मा थांखि लाना उसुखुथु जादों आरो लासै लासै बे सुबुङा मोनसे थांखि लानानै आगानसे आवगायबोदों। एरैबा एरै बे सुबुङा मानोबा नायथिंदों आरो बेनि उनाव आखाइजों गोजौआव माबा हानहरो। मोजाङै जुदि नायोब्ला बेयाव नुनो मोनदों मोनसे LED बाल्ब। नोंथाङा सानदों जानांगौ LED बाल्बखौ बे सुबुङा मानो दांदों? बे सुबुङा LED बाल्बखौ खेवनानै लादों आरो लासैनो बाल्बखौ सियाव सोनानै लायो। माखासे खेब ओरैबा ओरै नायखांनानै रावबो नुवाखै साननानै लासै लासै बाल्बखौ सियाव सोनानै खावना लाङो। नोंथाङा सानदों जानांगौ जे बाल्ब खावनायखौ जोंनि खौराङाव मानो फोसावखो? मानोना खावग्रायानो जाबाय सासे पुलिस सुबुं। बे सोमोनांथाव जाथायानो जादों उत्तर प्रदेशआव। पुलिस सुबुंनि बेबायदि हाबा मावनाय नुथाया लाजिनांथाव खालामदों उत्तर प्रदेशनि पुलिसखौ। जाथाया भाइरेल जाखांनायनि उनावनो उत्तर प्रदेश पुलिसआ बेनि सायाव गोख्रों राहा लानानै नायबिजिरो। बेबायदिनो बावैसो सिगां उत्तर प्रदेशआव मोनसे सोमोनांथाव जाथाय जाबावदोंमोन, जायनाखि पुलिसआनो मबाइल खावदों। आरो दिनैनि समावबो फिन बेबायदिनो जाथाय। उत्तर प्रदेश पुलिसनि बेबायदि हाबा मावनाय भिडिअ'आ भाइरेल जानायाव थारैनो उत्तर प्रदेश पुलिस बिफाना खोब लाजिनांदों। रायजो राजाफोरनाव सोंथि सिखांदों जे पुलिस बिफाननि मावथिफोरानो मानो बेबायदि लाजिनांथाव हाबा मावबाय थादों। जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव 7थि खेब ISPL-आ खुंफुंजागोन। बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों। सा-सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन। अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन। बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन। बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां, सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो थामथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन। बादायलायनायाव 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन। फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबेल एरियाज अट'नमास काउन्सिल, खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, लाइ अट'नमास काउन्सिल, मारा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल, साकामा डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल, डिमासा हासाव अट'नमास काउन्सिल, बडलेण्ड टेरिटरियेल रिजन।
बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव